हेलो फ्रेंड्स बरायबाय आंनि बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय मबाइल नम्बर आपडेट खालामनाय सिगां भिडिअ खालामदोंमोन दा मा जाखो आं नोंथांमोन दिन्थिगोन सक्सेस जादोंना जायाखै लिंकआ जादोंना जायाखै दा बिनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे बिनि सायाव फिन खनसेबाव भिडिअ खालाम होननानै दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय दिनै लेटेस्ट नायनाय स्टेटास जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन जायफ्रा आइडि गोमाबाय नोंथांमोना नेक्स्टआव रिकभारि आइडि खालामनाय आं लाना फैगोन दे दा जों थांनिफ्राय अफिशियल साइटआव दंखायो दा जोङो स्टेटासखौ जों नायनोब्ला नोंथांमोना गाहायाव फैनानै मोनसे ट्रेक स्टेटास मोनो आरो बेयावनो क्लिक खालामनांगोन देन बेनिफ्राय गावनि रिफरेन्स आइडिखौ होनानै ट्रेकआव थांबानो मोनगोन दा आन्दायनाङा नोंथांमोना गाहायाव फैनानै नैबे ट्रेक एप्लिकेसन स्टेटासआव क्लिक खालामना हो स' बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि दंमोन सिगाङाव भटार कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायखौ जों नायग्रोगोन दा बेखायनो स्टेट आसाम खालामदो बा सेलेक्ट खालामदो रिफरेन्स आइडिखौ नोंथांमोना बेयाव एन्टार खालामदो दे बेनिफ्राय ट्रेक स्टेटासआव होदो अब्लानो नुगोन दा जों आइडि नाम्बारखौ होबाय ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामबाय स' बेनिफ्राय नायदो ग्रीन कालार बेनिफ्राय दासिमबो एक्सेप्टेड ओंखाराखै सिगांनि जोङो आधार कार्ड भटार कार्ड लिंक खालामनाया बेयाव नोंनि नाम ओंखारखायो आरोना स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय मोनसे अपसन दंबावोमोन ना मबाइल नाम्बार आपडेट खालामनायाव आधार कार्ड नाम्बार बेनिफ्राय भटार कार्ड नाम्बार गासैबो होनो हाखादोंमोन स' बेखौ जों दानिया नायफिनसै फैदो स' बेनिखायनो जों फिन खनसेबाव ट्रेक एप्लिकेसन स्टेटासआव फैफिनबावनानै जोङो एक्सट्रा मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय मोनसे लिंक दंमोन बेखौ नोंथांमोना आइडिखौ बेयाव होफिन स' बेयाव होनायावनो जों मा मोन्दोंमोन जोंहा आपडेट खालामफानाय अपसनबो मोन्दोंमोन स' बे एक्सेप्ट जादोंना जायाखै जों डिटेल्सखौ बेयाव नायगोन स' बेयाव लडिं जाबाय नायदो ग्रीन कालार ओंखारजोब्बाय साबमिटेड डेटआ 28 सेप्टेम्बरावमोन बिएलअ एपइन्टेड जाबाय फिल्ड भेरिफाइड जाबाय एक्सेप्टेड जाबाय एक्सेप्टेडआ जादों 6 अक्ट'बराव रिसेन्टलि जादों होनजायो अक्ट'बरावनो जादों स' बयबो चेक खालामदो जायफ्रा मबाइल नाम्बार आपडेट खालामदोंमोन भटार कार्डजों नोंथांमोना जेब्ला अटिपि नांगौ जायो माबाफोर स्किम थाबायनायाव बा माबाफोर नोंथांमोना लिंक खालामनायाव बिदोंब्ला स' नोंथांमोना लोगो लोगो होनो हासिगोन स' फाइनालि नोंथांमोना नै बेबादि एक्सेप्टेड ओंखारबानो लिंकआ जाबाय आरो मबाइल नाम्बारा प्लास आधार कार्डबो बेयाव हाबना थाखायो आधार कार्ड नाम्बारखौ होखादोंब्लासो हाबना थागोन जुदि होआखैब्ला हाबनाय नङा दा बेनोमोन आरो दिनैनि लेटेस्ट आपडेटआ भटार कार्ड मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय लिंक खालामनाय आरो लोगोसे आधार कार्ड आपडेट खालामनाय